खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि Btrinfostudio YouTube चेनेलाव आं बरायनानै लाफिनबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ आङो बानायनो होननानै फैबाय। बे जाबाय मा गोबां आंनाव बिबथै सोमोन्दो जानाय बिदा सोमोन्दो जानाय बिथांमोना आंखौ कमेन्ट हरदों आरो आंनो WhatsAppआव बुंहरदों जे आदा नैबेनि सायाव भिडिअ बानाय बेनि थासारिनि सोमोन्दै एसे बुं होननानै बिथांमोना आंखौ बुंहरनायखाय आङो बे भिडिअखौ बानायनो होननानै फैबाय आरो। बाथ्राया जाहैबाय मा सासे अभिजित बसुमतारी बिथाङा आंखौ बुंहरदों ओरैबायदि मेसेज हरदों जे मा आदा जे हिन्जाव खारनायनि भिडिअ होयै माथो हिन्जाव खारनायफ्रासो समाजाव बांसिन जाबायलै होननानै बे बुंहरदों आरो ओमफ्राय नों बेनि सायाव भिडिअ बानाय आदा होननानै बिसोर बुंहरदों। ओमफ्राय सासेया बुंहरदों दितुराज बसुमतारी बियो बुंहरदों जे आदा दाना हिन्जावफ्रा ओरैबायदिसो होनोलै लोंब्ला जाब्ला फिसायजों दावराव जाबा नै आंबो खारनोसैसो नोंखौ गारनानै नाङा आंनो बेफोरबायदि हौवाखौ होननानै बेबायदि थुनज्लायग्रा बेफोरबायदिसो बारा जाबाय होननानै बिथांमोना बुंहरदों आरो। स' बाथ्राया सैथो मास मोननैनि सिगां सासे बिबोनां जानाया आंखौ बुंखादोंमोन बियो आंखौ बुंदोंमोन जे गुमै ओरैबायदि भिडिअ बानाय होननानै बेबायदि भिडिअ बानायबा साबसिन जागोन मानोना खारनाय भिडिअखौ बारा दाहोसै होननानै बिथांमोना आंखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो। स' दिनै बे आयदानि सायाव गोबां माखासे सिन्था सरसा खालामनायनि गेजेरजोंहाय आङो दिनै बे भिडिअखौ बानायबाय आरो बुंनानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय ओमफ्राय कमेन्ट बक्सआव दाहाय जोबनानै कमेन्ट खालामबानो जाबाय। गोबां मानसिफ्रानो गेजेर खन्द'से नायनानै कमेन्ट खालामो नाथाय बिथांमोना मोन्दांथिफ्रा खम जायो आं बेनिखायनो बुंदों मानोना आंनि गोसोनिफ्राय मोन्दांथिखौसो आं नोंसोरजों शेयार खालामदों जेसेबां दिनैनि नैबे आंनि जेनेबा 36 इयार्स रानिं बैसोआवहाय आंनाव बेसेबां एक्सपिरियेन्स दङ आं बे एक्सपिरियेन्सखौसो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामना फैदों। स' बाथ्राया बेनो जोंनि गेजेराव लोङाबा जायाबाथ' जाखाया न'खराव दावराव दावसि बिसिजों फिसायजों दावराव दावसि जायाबाथ' बे खोथा ओंखारखाया नङा होमबा। दा दिनै बिथांमोना बुंनाया गासिबो बाथ्राया सैथोजोबखा नांज्लायोबा हनै उमुगाबो खारदों बिदिबा नै आंबो खारगोनसो नै आंबो बांगालजों खारनोसै आंबो सावथालजों खारनोसै आंबो सोरजोंबा खारनोसै अके खारनायाव जेबो बादा गैया नङा होमबा। दाना नोंदि खारनोसै खारनायनि सिगां जे नोङो नैबे न'आव नोङो नङा होमबा बैसोमुथिखौ समाय लानानै माइरंखौ समाय लानानै रायजोखौ समाय लानानै सान अखाफोरखौ समाय लानानै नोंदि हाबा जाबाय बेजों लोगोसे नोङो दिनै गथ' जोनोम होबाय सोरबा सासे गथ' जोनोम होबाय सोरबा सानै गथ' जोनोम होबाय सोरबा साथाम गथ' जोनोम होबाय सोरबा बिजामादै मोनबाय सोरबा बिहामजो मोनबाय बे बैसोआव दिनै नोंखौ खारनो सोर थिनदों। फिसा एग्जाम्पल होनोसै आं जेनेबा एग्जाम्पलबो होनथावला बेखौ दरदहक नोङो खारबायानो दे दिनै नोङो नोंनि जिउनि फिसायखौ गारनानै नोंनि जिउनि फिसाजो फिसालाखौ नागारनानै गुबुन हौवाजों खारबाय। दाना बै जाय हौवाया नोंखौ लानानै थांदों मा बे हौवाया नोंनि फिसायनिफ्राय नोंखौ बांसिन अनगोन नामा मा नोंनि फिसायनिफ्राय बियो नोंखौ बांसिन दाव अननानै नायै बेदरै जाहोगोन थाखाय फैसाय नोंखौ बोजों बेरायनानै होबाय थागोन नामा नङा। मोजाङै सिन्था खालाम गोबां मानसिफ्रा बिदिनो बुथारजाबाय गोबां मानसिफ्रा बिदिनो थैबाय दिनै बियो नोंखौ लानानै खारदों मानि थाखाय लाना खारदों नोंनि सायाव अबेबा मोनसे बुस्थुखौ बियो मेगन खेबनानै दं बेनिखायनो बियो नोंखौ लाना खारदों आरो बिनि इन्टारेस्टआ जोबनाय लोगो लोगो बियो नोंखौ दायो नोंखौ नागारगोन हयथ' अबावबा नाख्लायना गारबोगोन ट्रेनजों नाख्लायगोन अबावबा नोंखौ गारिजों नाख्लायना नोंखौ फोथैनानै गारबोगोन उनाव थैबाय होननानै नोंखौ खिथानोसै बुजिदों दा बुजिदों बे जाहैबाय मा माखासे दुथां मानसि हौवाफोरनि आखु बियो बेयाव जोंनि हारियानो जाथों गुबुन हारि माहारियानो जाथों दा बे थासारिया बे जोंनि गेजेराव सोलिगासिनो दङ। सोरबा बिजामादै मोननायाबो सोरबा बोराय मानसिजों खारदों मानो खारदों बे बोराय मानसिया नोंजों मा नोजोरदों दिनै रायलायदाव गाबोन जंखायदाव एदावनानै माब्रैबा नोंखौ फानाव खोलोब फोनांनो हानो बेनि पलिसिया बे मानोना बियो नोंखौ ओरैनो मेगन खेबाखै बियो जेब्लानाखि नोंनि गावनि मेगन नोजोर गोलैनायखौ जेब्लानाखि बियो मोनखांबाय नङा होमबा लोगो लोगो नोंजों बियो आरो गैला रिलेसन गैला बियो हयथ' नोंखौ बिदेशआव फाननानैबो फैगोन बबावबा गारना फैगोन। स' बे खारनाय होननाय सोदोबा जोंनि बर' समाजनिफ्राय गैया खालामनांगौ आरो मालायनि खारनायखौ लानानै बिसिजों फिसायजों बेफोरबायदि थुनज्लायना होनानै खारोबा नोंहानो महापाप नोंनि फिसानि नों सावनाङा नाङा नायबाय था थैनोसै समाव नों मोजां थैयो नामा नों नोजोर हो मानोना गोजौआव नों जाय धोरोमखौ लानानै फुजिगासिनो दं जेखि धोरोमनि मानसिया मानो बे इसोरानो बे बिगोमायानो नोंखौ नायगासिनो दंखायो मिथिबायना नों बिनि सास्तिखौ जुदि मोनफिनाबा आंनि खोमाखौ थाल्ला हाखाबाय आंनि खोमाखौ मानोना दिनैनि मुलुगावहाय डाइरेक्ट साखार
स' बिनिखायनो आं मोजां मोनदों जाय फंबायमोना जाय आदैमोना आंनो बे भिडिअ मेसेजखौ वाट्सएपआव हरनानै आंखौ कमेन्ट खालामहरदों बेनि सायाव भिडिअ बानाय फंबाय होननायखाय दा दिनै आंनि एक्सपिरियेन्सखौ बुंबाय आं दिनै स्पष्ट बुंखाबाय दिनै आरो सोरबा जुदि हिन्जावा सोरबा हौवाखौ जुदि फसायनानै जुदि खारफालांबा बेखौ थाल ला बै हौवायाबो थाल लानांगोन खिन्थु जुदि सोरखौबा हौवाखौ जबरदस्ति खालामनांगौ सासे हिन्जावा हयथ' नोंनि थाखा फैसा माखौबा लब जानानै बे हिन्जावा नोंनिफ्राय देख'नो नागिरदों जेला देख'खाङो अब्ला आरो नोंखौ गारनानै आरो गुबुनजों खारबावगोन बेबायदि थाखोनिबो हिन्जावफोर दङ थारमाने ओरैबायदि आरो सोरबा हौवाया हिन्जावफोरखौ माने फुस्लायनानै मोजां मोनफ्लानानै लाना खानानै गावनि इन्टारेस्टआ जोबबाथाय बुथारनांगौ आरो बे मोनसे आरो फारसेथिं ओरैबायदिबो दङ सोरबा हिन्जावा जाहैबाय मा आबुं रायजो जानो होननानै रायजो जाखाया बिनासो इन्टारेस्ट नांगौ थाखा फैसाल' नांगौ स' बेबायदिनो बियो दिनैबो बिखौ गाबोन बैखौ समफोराव बैखौ बेफोरबायदिनो बियो लाइन लायै लायै मालायखौ हाखराव खोलैयो मालायनि संसार जानायखौ बिफद खालामनानै होयो दा बेबायदि मानसिबो जोंनि गेजेराव जोबाखै दा संसार होननानै बुंदों मिन्थिबाय ना संसारसो बियो दा बाय नों गोबां रोखोमनि मानसि थायो दा बेहाय नोंनि नैबे बिबेगासो थिनगोन नोंनि गोरबो गोसोनि सान्थौ आरो सानस्रिया नोंखौ मा थिनो नोंनि गोसोआ मा थिनो बेयावसो मानसिखौ सिनायनो हागोन ओंखायनो जानला मोनला सोरबा सासे मिनिक लाग्लांबानो सोरबा गोदै रायलायबानो जे नोङो बेखौ मोजोमथारनांसिगौ नोंहा बेजों इन्टारेस्ट लानांसिगौ बे नङा मानोना जों मानसिसो खेबसेल' उजियो बेनिखायनो दिनै नोङो बुहुमाव सान अखाफोरखौ साखि दोननानै रायजो राजाफोरखौ साखि दोननानै दिनै नों इसोरखौ साखि दोननानै नोङो हाबा जानाय आरो नों गुबुन बर खाथिनायावलाय नोंहालाय बोरैथो बियो हाबोना हाबालाय माथो नांनो नोंहालाय बिफायाबो साव होगोन नोंखौ बिमायाबो साव होगोन नोंखौ नोंनि फिसायाबो साव होगोन नोंखौ रायजो राजाबा नोंखौ साव होगोन होनबा बे एसेबां बुरजा मानसि खुगानि साव होयैनाया नोंनाव बोरै नाङा जागोन जाखो निसय नांखागोन आरो दिनै नुबोगासिनोबो दङ नुगासिनो दङ गोबां मानसि जों नुयो दे नै दैमायाव सोरनिबा सिनाय मोनै मानसिनि गोथै सह मोन्दों उमुगाव गोथै सह मोन्दों थैबाय मानसिफ्रा मोखां मोखां बुजोब्बाय जेबो सिनायला सोरखौबा मोखां सिनाय खालामबाय बेखौलाय नों बोरै सिनायमारगौ सोर बे होननानै दा बेफोरबायदि थासारि दा जों मानसिसो जुनाद नङा दे जों मानसिसो जुनाद नङा जों लाजिनो रोङो जोंहा गियान दङ जोंहा साननो हानाय मेलेम दङ जोंनि मुलुग दरबारावहाय गासैबो जिउआरिफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गोजौसिन सारिखौ मोन्दों होननानै बुङोबा ओंखायनो मानसि माहारियानो मोन्दों दा ओंखायनो जोङो फिसा फिसौ बाथ्राखौ जोङो बिसिजों फिसायजों लोंनाय जानाय नांलाय खेब खालामनानै दिनै आं खारगोन उमुखौ लाना खारगोन बे बाथ्राखौ बुंनो नाङा बेयो जाहैबाय मा जायो गावनाव बिफदखौ लेंहरनायसो जायो आरो गावनो जुदि थैनो बोर सारसिखाबायबा बेखौ मोनखागोन आरो बे गावनि सारखा बायखौनो जेबो गोनो गोथो गैया बे क्लियार बाथ्रा स्पस्ट बाथ्रा दिनै गासैबो हारि माहारियाव बे आखुनि मानसिफ्रा गोबां बांबाय जोंनि हारियावबो गोबां दंसै दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायगोन गोरबोनिफ्राय आङो Btrinfostudio इउटुब चेनेलनि जानानै आं नोंथांमोनखौ खावलायदों गोरबोनिफ्राय आंनिनो बिदा आंनिनो फंबाय आंनिनो बिब' आंनिनो बिनानाव आंनिनो बिमादै आंनिनो बिमानि समान आंनि गासैबो बैसोनि मानसिफोरखौ आं खावलायदों जेन' जोङो लोंब्लाबो जाब्लाबो गावखौ कन्ट्रल थानानै था आरो बिसि फिसायजों फिसा फिसौ बाथ्राखौ नांलायनानै गावजों गाव डाइभर्स जालायनाय बे थासारिया मोजां नङा आरो नोंखौ समाजावबो मोजांनाय नङा थाल लानांगोन आरो जोंनि मानसिफ्रा बेफोरबायदि आखुआव बांसिन गोसो होबाय थानो नागिरदों आरो बेबायदिनो गोबां माखासे आं मैया दाखालि जेनाखि भिडिअ बानायदों बेनि सायाव गोबां मानसिफ्रा पजिटिभलि कमेन्ट हरदों बाथ्राया थार सैथो बाथ्राखाबो बेनि सायाव आङो माने प्रुफ नांगौ आंनो प्रुफ गैयाबा माखासे भिडिअखौ आं बानायनो हाया ओंखायनो बेखौनो नोंसोरनो आं स्पस्ट बुंना होखाबाय अन्नानै जों बयबो नों आं बयबो मावलायनांगौ समाजनि थाखाय बयनिबो संसारा गोजोन जाथों बयनिबो संसारावहाय गोजोन मोनसे सान्थि फैथों बेखिनि मिजिंथिनानै आंनि दिनै भिडिअ बानायनायखौ आंनि सिगाङाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।